लोगोफोर जाय बिथांमोनहा आसाम पुलिसाव जालाङासै सिगांनि ओंखारनायाव जाय बिथांमोनहा खारनो हायाखैमोन आरो जाय बिथांमोनहा खारनो हानानै रिटेन होदोंमोन रिटेनाव पास जायाखै आरो जाय बिथांमोनहा रिटेन होनानै मेरिटआव थालांदों रिटेन पास जानानै बिथांमोनहाबो गोसो बायनो नाङा लोगोफोर नाजासिननांगौसो मोजाङै नाजा नोंथांमोनहाथ' बिराद एक्सपिरियेन्स मोनबाय माबायदि अबहाय खमजुरि अबहाय उइकनेस नोंथाङा बेखौ मोजाङै गोसो होनानै नाजासिन लोगोफोर बानानै थानो नाङा दे सानसे नङा सानसे मोनथारगोन लोगोफोर नाजाबाय थाबानो मोनो लोगोफोर नाजानाय थानांगौ मानसिनाव जेयाव नोंथाङा खमजुरि बेखौ गोसो होसिन मोजाङै आरो दानिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै नाजालांदो लोगोफोर बानानै थानो नाङा दे लोगोफोर मोजाङै नाजा लोगोफोर जाय बिथांमोनहा जालाङाखै एबारनियाव हगारहरनो नांला लोगोफोर बेबायदि चान्स आरो मोननाय नंला दे लासैनो नै माथो भेकेन्सिया खमायलांगासिनोसो दङ दानि गोदाना 1715 लोगोफोर बेवहायनो ST फोरना जोंना 10% लोगोफोर बिराद खम लोगोफोर हिनजावफोरना 30% 30% बेयावनो
सात कमप्लिट ना 7 बार खबर आखा नोंसोरो 7 बार ओंखायथ' दाबो 9 मिनिट थाङाखै 7 बाराव आरामसे हायो जामथिं जाबाय थायो नालाय स्प्रिंसो नै आथिङा बिसिनि खारनाया बाक्सुआवबोसो थायो ओरै दाबो